निरापत्ता नागारै बिसोरो आयेनखौ आखायाव लानानै मानसिखौ बुलाबायोब्ला अब्ला आयेनखौ सोर निरापत्ता होगोन बे मोनफ्रोमबो गावथारनायाव दा आयेनखौ फल' खालामदों आयेनखौ आखायाव लादों अननायभाबै गावथारदों बेनिखायनो जों आयेननि माखासे जानांगौ दङ आरो बिसोर दाय मावदोंब्ला सोर माबा मोनसे अफार खालामदोंब्ला जिर' अफार खालामदोंब्ला अखाबाय बेखौ थानांगौ सेर खालामो खबलांबाय सेर खालामनाय फिसालादि दायनिगिरि जायोब्ला बिसोरो फासि जानांगौसो फासि मोनो लाइफल' जुदि एरेस्ट जानांगौबा लाइफल' एरेस्ट खालामो बिसोर गावथारनि उनायफोरा हिनजावफोरनि बिसोर मानसिखौ गावथारनो हायोबा बिसोरमोन बुथारनाया मा बिसोरमोन आयेनाव बिदि गैया बेखायनो जों दिनै आयेननि आसा जानांगौ आयेनखौ जों दिनै आपिल खालामनांगौ जों दिनै बुंनो लुबैदों बेबायदि ओंखार बयबो रायजो राजाफोरखौ बुङो आरो प्रत्येक रायजो राजाफोरखौ सांग्रां जानो जों खावलायो जाहाथे माने जोङो दंफां जाबां दायफ्राव जों जाहाथे पुलिसजों जाहाथे बेबायदि माने बुथुमजाया गावखुंजाया गावथारजाया आरो बेबायदि जायोब्ला जों जाहाथे बयबो नायनांगौ बे सान्थि